हाय लोगोफोर, नै आं खान्थाल जानाय भिडिअ लाबोलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो, मानोना आंनि मोनफ्रोमबो गोदान भिडिअआ नोंथांनि सिगांग्रो मोनहैयो। नुनायाव ओरैनो गोरलै बायदि नुदो खान्थालखौ, नाथाय जानायाव जि गोथाव आरो बारा गोमो जाया खान्थाला, बिदिनो कालारानो। जों दा जाखांबाय आरोना खान्थालखौ लोगोफोर, दा जों बिगुरखौ गारहैनोसै। जों एबार खान्थाल जाखांबाय नालाय दा थाइजौ जालायनोसै। थाइजौआ न'निनो, जि गोदै, सिनिबो नांलाया, फिसा फिसा आरो ओमफ्राय बारा गिदिर जाया इ थाइजौआ, ओंखाम थाइजौ। बायदि नुयो आरो। Very good.